Oh, I am from Gaming. Wow. 네, 등어 다요 봐봐 페레곤도 페레곤도님 따라 언동하네. 네. 하? 페레곤도 따라 부탄 부탄. Wow. Ayo masih Korea jaga pula gerihang deh. Masih Korea ayo. Tak Korea. Jaga nih, siap Korea gerihang. Mana? Baba. Berat समायना बेसे समायना नोंथांमोना बे फेरगन्डआव बेरायनोबाबो बेरायनो हासिगोन गासैखौबो हाबनो होबाय माने बेलेग जायगासिम हाबनो होआ बारा गोजान थांनो होआ बेनिखायसो नोंसोरो थांनोब्ला नैबेयाव थांनो नैबे खाथियाव थांनो होनना बुं बे बायजों फैनोब्ला नैबे खाथियाव थांगोन बारा गोबाव थाया ओरैनो 5 मिनिट 10 मिनिट होननानै बुं माथो बे पुलिसखौ 10 मिनिट 5 मिनिट होनना बुं माथो हाबनो मोनगोन जोङो 10 मिनिट होनना बुंबाय जोङो 10 मिनिट वाव वाव ओइखौ हाबनो होआनो औ बायनोबो हागौ बेफोरो बायनोबो Ayo. Dah hang lali. वाव गोलैहां हाब जों गोलाव थांनो हानाय नङालै गोलैहां जागोन बारा गोलाव थांनो हानाय नङा जों थांनो हानाय नङा एसे बाब गोलैहां ओइ जाबाय ओइ इन्डियासो जागोन इन्डिया ओइ इन्डियान आरो इन्डिया बा हाब बे ताराव हबनांगौ बे ताराव हबनानै लासै थांबाय था बिथिं थांनोब्ला लासै बारा गोजान थांनो हाया एकदम गोलैहां जागोन आरो बिथिं गोलैहां आयो दे बेफोरो माबा जाजोब्बाय बायनाय जासिगोन नै मोजां जाला बे आखाइखौ बेयाव हमदो बेयाव हमनानै बेराय बारा गोजान थांनो हालानो एसे ओइ बायसोबजोब्बाय गोलैगोन नङाबा गोलैबाथ' फैनो हानाय नंला नै थांनो हाला बिथिं बेफोरो बायसोजोब्बाय नै बेफोरो बायजोब्बाय नै जाला आथिं बिनिखायनो नोंसोरो लासै थां बेयाव फैनोब्ला लासै फै हाब बे जायगाया हाला जायो एसे आं हाला ओइफोरो बायजोब्बाय नै गोलैहां जादों हनै एसे सोरबाया फैयो लासै बिनिफ्राय फैनोबो हायो सोरबाफोरा फैयो मारे सोरबाफ्रा लासै फैयो नै आरो ओइबो हाबबाय आरो ओइ साइडआबो बोरायाबो फैदों बेयो लोंदों गोलैगोन आयौ हायालै नङाबा जोंसो गावसोरो गोलैबा अन्थाइ गोदोर गोदोर बाव अन्थाइ गेदेर
लासै लासै थांनांगौ आरो बेफोराव लासै लासै बेरायनांगौ दा बरिया जायगाया जायगाया बिराद बरिया एकदम ओरै ओरै मावो आरो बियो ओरै ओरै मावो गोलैहां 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 मावो आरो वाह Hah? Oh, no, no. Emim dawa. Ha? Dapat emim dawa. No? Singlali ka mahani ya, singlali. Hai Maria. Ismail. Dawa. 점차뿌지나 빠이 뭐이 Eh, boro sih boro. Mahal kena sih boro. 아 마한 상근을 봐? Ang kami tangon. Oh. Hai lai ang ya chula. Ham lu siagon. Ni jagon Enggak. sini ya. 아 점차뿌지 알아봐라 menang Desa ko. 그야래 스타기양이야 빠토로 쓰등어 Oh, sak ya. 저기야 아장정 마반니 Humna kamu. 아주 몰래 나인 책 Nado. 아니 유튜버 theo 유튜버 야 너가 페마 Ai tu 칸티다 bad. Oh. 야 너가 페마 칸티다 와우 아로 마마라 클레 모네요 아로 나이너 모네요 Nado. 바 빠레 보이차등 마터 Ai mo sale. Simsasih. Oi yo. Oi. 어 Yo. 어우 Long gang gang. Yo. 아유 젠절 마칼레 나이나 마부지 Tu tu long gang gang so. 나이너 브라 Nado ya. 어우 Ala na ada. Laya, laya, laya. 라야레 비프르크 라야 브라 Laya. 하이 가래 Bye bye, bye bye. 가래 항체 바이바이 Ai tu saka. 그야레 수사 그야 No. Ya, cuma sih. 하다 하이 Ada dosa kah? Hamlan dosa kah? 와우 Temen bang. 영분게 합능어가 언나네 나카디야 등 합능하고 베라 크래시면 나카디야 우리가 크래시면 나한테 맞자 합능만 아마 나카디네 폰 넘버 남고 안 남고지 बेयाव सोरबाफ्रा एलबाम बानायो फिल्म शुटिं खालामो सोरबा बर'फ्राबो एलबाम खालामो बेफोराव जायगाया जोबोद मोजां नैबेयाव थांनोब्ला लासै लासै सलायनांगौ आरो बारा गोसा गोसा सलायनो नाङा बेफोर गारिखौ बेफोरबायदि लामायाव गोसा सलायनो नाङा आरो Ayo, hore. नै बेयाव अखादों दाबायदियाव बेरायनो नाङा दाबायदियाव बे अखाब्ला बे हाया बुखारो नै माबायदि बुखारो आरो बै गोजौ गोजौनि दंफांफोरा बारजों बुखारलांजोबो नै बिनिखायसो सान्दुं गोसायाव बेरायनांगौ नै
बेफोर जायगायाव सान्दुं गोसायाव बेरायनांगौ आरो गोजां बोथोरावबो बेरायनो गाहाम सान्दुं गोसायावबो बेरायनो गाहाम अखायाव बेरायनो गाहाम मोना माने माबा माबि अन्थाइ सिरिगोन अनेक माबा सिरिगोन माने लामायाबो शिलंनि बायदि शिलं वाव शिलं नाय 아이. 네. 아땅 라마야는 실렁니 바지. 실렁. 네. 이게다. 날라 탄 거. 아유. 에이, 저거리. 네, lama henti. Ayo. 라마야는 다바지 오카야오 당나 하야. 네. 니비친 라마 벨레 보낸다. 아르 니비치 라마 보내대. 니비치 라마 그 구ar 보내대 아르. 다 जोङो निबिथिं बारा थांनो हाला अखाना नै बै दंफाङाबो अखायाव बे दंफाङा फुरा गाम गोलैगोन अखायाव नै माबायदि गावहां जाजोबगोन नै गावहां जाजोब्बाय नैबे दंफाङा गोलैनानै मानसिनियाव नांहैगोन आरो नैबे जाबाय भुटान बायदि जाबाय भुटान नायो नैबेयो इन्डिया नैबेथिं थांनो हाला लामाया मोजां नङा बेनिखायसो दाबायदि अखायाव फैनो नाङा सान्दुं गोसायाव फैनांगौ आरो गोजां बोथोरावबो फैनांगौ जोबोद मोजां अखा फैयाना सान्दुं गोसायावबो अखा फैया गोजां बोथोरावबो अखा फैया दाबायदियाव अखा फैनायाव गैला लामाया आदा गादांसो बेनिखाय जोङो थांसै दुखु बेखायसो सोरबा अरुणाचल थाङो सोरबा टावां थाङो सोरबा चिरां थाङो बे माने भुटान नैबेयो भुटाननि मन्दिर नै भुटाननि आरो बेयो नै वाव आरो इसोरबो दङ हरै इसोरबो जोङो बे लामानि तल'आवनो दङ दायो जोङो नैबे तल'आवनो दङ नै बे तल'आ पुरा बरिया साफा वाव बेरायनो जोबोद मोजां सोरबा नोंथांमोना बेरायनोब्लाबो बेयाव बेरायनो हागोन आरो नै जोबोद मोजां जायगाया नै वाव आरो नैबेथिं थांनाय लामा नैबेथिं मा मोनगोन जों बिथिं थांनाय जायाखै नै वाव बा बरिया माथो जायगाया वाव सोरबा टावां थाङो सोरबा तिरां थाङो सोरबा इटानगर थाङो बेलेग बायदिसिना गोजानाव सोरबा बेरायनो थाङो आरो बेफोराव जोङो नैबे तलङाव ओइ हागानि तलङाव गाखोनो मोनबाय बेरायनो मोनबाय वाव কি করে আছে ইয়া হিন্দি পারা অসমীয়াটো বুজি নাপায় কিছুমানে